जोबथारनायाव हमजाबाय रङिया लक निर्माण बिफाननि इन्जिनियार दीपक मजुमदारा। बे मावख'गिरिया रङियानि गंसे थाव दिपु बानायनो नागिरनाय सुबुंनो एनअसि होनायनि मुङाव रां लानायखौ फनआव सिमान जादोंमोन। मावख'गिरिनि रां लानायखौ सिमान जानायनि फन टेपिंआ फोसावजानायनि उनाव गासै रङियायावनो बे आयदाया सावरायजादोंमोन। एनअसिनि मुङाव रां होनांनाय खनिन मेधि मुंनि रङियानि सुबुङा रङिया पुलिस थानायाव मोनसे अजदबो होदोंमोन। बिनि समानैनो कामरुप जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावख'नि फारसेनिफ्रायबो गुबुन मोनसे नायबिजिरनाया सोलिबाय थादोंमोन। कामरुप जिल्ला बेंगिरिनि मावख'नि फारसेनिफ्रायबो जाथायनि गुबै दायनिगिरि लेङाइ मावफुं इन्जिनियार दीपक मजुमदारजों लोगोसे मावफुं इन्जिनियार दीपक बैश्य आरो इउडि प्रणबेश भट्टाचार्यनिफ्राय एडिसि थाखोनि सासे मावख'गिरिया बुंफोरथि लादोंमोन। शुक्रबारखालि बुंफोरथि लानो थानायाव लिंहरो। साननि 12 रिंगायाव इन्जिनियार दीपक मजुमदारा थानायाव नुजाथिनाय लोगो लोगोनो पुलिसआ मावख'गिरि बिथांखौ हमो। रङियानिफ्राय रेजाउल हासान, इनसाइड एनि बर'।